लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ ओमफ्राय दिनैबो आंनि ब्लगखौ नोंथांमोना अननानै नायलांलायदो ओमफ्राय मैयानि पार्टिनि ना आग्लायनायमोन आरो लोगोफोरनो बेसेबा बुरजा लाबखादो आरो नाखौ लोगोफोर जोंहा ओमफ्राय मैयाथ' आरो जाख'नो हायासै लोगोफोर बेसेबा बुरजा एसे बुरजा नाखौ बोरै जाख'नो हानोमोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय खावसे आग्लायबाय आरो नै ओमफ्राय आग्लायनायखौ आरो दिनै आरो एवनानै माजों माजों संनाय जायो एवफ्रामना दोननोसै लोगोफोर ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय आंना ओमफ्राय मैया एसे फोरानदबना दोन्दोंमोन नालाय एसे रानफुदला जालायबाय आरो नै मैयाथ' पार्टियाव जाया नङा जादोंमोन लोगोफोर खमसे खम 50 जनसो जागौमोन आरो लोगोफोर एकदमबारे ओमफ्राय नायाथ' बिराद बुरजा लाबखादो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखादो जाय आंनि ब्लगखौ मैयानि समाव नायदोंमोन बेनिफ्राय नै बेखिनि आग्लायदो आरो लोगोफोर आरो ना फिसाबो आग्लायदो ओमफ्राय बेखिनिखौ एवफ्रामनानै दोननोसै आरो एवफ्रामाबाथ' आरो दा मोनामोन नङा होमबा लोगोफोर आरो ना गिदिरखौथ' फोरानबाबो आरो बारा थिग जाया नालाय फोरानलायला आरो ओरैनो एवफ्रामनानै दोननोसै ओमफ्राय गाबोन जानोसै आरो दिनथ' मोनजाखाया लोगोफोर ओमफ्रायो बार्थडेआ बिराद गिदिरैनो थांदो जोंहा लोगोफोर मैया फिसाजोनि बियायं फिसाजोनि बार्थडेआ बिराद मोजाङैनो थांबाय आरो लोगोफोर बिराद गोजोननाय मोनदों आरो बेफोरबायसा बार्थडे खालामनो मोननानै बा जाहोनो मोननानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो खुनु दिन बैफोरबायसा बार्थडे बुर्थडे गिदिरै खालामफेराखैमोन जोंहा इमान गथ' दं जोंहा बिजावजालिनि फिसा इनि फिसा बेसेबा फिसा दं आरो लोगोफोर थेवबाबो बैफोरबायसा गिदिर बार्थडे खालामफेराखैमोन आरो जिबनावबो ओमफ्राय फार्स्ट टाइम माने बिमायं फिसाजोनि खालामबाय आरो फिसाजोआनो जोंना सासेल' लोगोफोर 4 नाम्बार बिजावजालिनि फिसाजोल' आरो ओमफ्राय बाखि गासिबो हौवासा गोजा हिन्जावसा होननायानो गैया जोंहानाव लोगोफोर ओमफ्राय जि इन्टारेस्ट आरो बिमायंमोनाबो बिबथैमोनाबो गासिबो इन्टारेस्ट आरो लोगोफोर ओमफ्राय बिदिनो मोजाङै मोजां थांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आं नै दा नाखौ एवनो सारायाव दुंलाय लांबाय आरो नोंसोरजों रायलायनो सारायानो दुंलाय लांबाय ना एवनाया जाबाय आंना एवला एवदबना लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै आरो सनैसो दंबावो ओमफ्राय लोगोसेनो एवबाय दं आरो लोगोफोरना जि मेजेम गोनांथार नायाबो गिदिर नालाय अराबो बाराबाथाय बाराथार जायो आरो लोगोफोर एकदमबारे खामग्लाबजोबखायो गासैबोनो गरम मोननाय साना बिराद गरम मोनस्रोलायबाय आरो लोगोफोर ओरैनोबा बिराद गोजाङो आरो ओमफ्राय अर खाथियाव थाबा आरो हाव मोननानै गरम मोनजोबो आरो ओमफ्रायो दिनैयो लावजों आलुसो संबाय लोगोफोर ओमफ्राय आइयासो संदो दै ओंख्रिखौ जोंहा दिनैयो माने रावबो गैया एसे बुरजा बिजावजालि बिहामजो थानानै आइया माने दिनै ओंखाम ओंख्रि संनो मोनखो लोगोफोर बाथ्रायानो जाहैबाय आङो ना एवबाय लोगोफोर बेनिफ्राय 2 नाम्बारजों 4 नाम्बारजों रडआव थांदो लोगोफोर बाबु फिसाया माने एसे उसुख जादों नालाय डक्टरनाव लांदो आरो बाबु फिसाखौ बेनिफ्राय आरो सासे आरो ओंखाम ओंख्रि संनो मोना आरो जादों लोगोफोर दांनो मोना नोंथांमोनाथ' मिथिखागौ होमबा जों हिन्जाव मानसिया मा जायो सासे दांनो मोना बेनिफ्राय आंबो आरो ना एवबाय ओमफ्राय बिजावजालि सानैयाबो रडआव थांबाय ओमफ्राय आङो ना एवसान्दै ना एवनायावथ' गोबाव लायो नङा होमबा लोगोफोर बिराद टाइम आरो ना एवनायावबो बेनिफ्राय आं एवसान्दै माने टाइम जाबाय नालाय आइया ओंखामखौ संबाय आरो लोगोफोर उपाय गैया आरो बिहामजो बुरजा थाबाबो बिखुनजोआ मानो ओंखाम संनांगोन होननाय बाथ्राया बेनो जाबाय लोगोफोर नै नानिनिनो बार्थडेमोन आरो मैया पार्टि जानाया ओमफ्राय गथ'आनो स्कुलनिफ्राय मोनफैबाय आरो ओमफ्य मिथाइ लाबोदो डायरेक्ट मिल्क आंनोबो होदो आरो ओमफ्राय हाथायानो इना एकदम एम्फौ जाजोब्बाय आरो होननाय खिथिनो भगबिन सानि हाथायानो गैया लोगोफोर एकदमबारे बार्थडे गाला लांदांथार हाथायानो एम्फौआनो जाजोब्बाय हाय लोगोफोर होना हाय लोगोफोर माबोरै दं होननांगौ ओंख्रियाबो मोनबायनो आइ संनाया ओमफ्राय मिरामिसबाबो नोंथांमोननो एसे देखायना होबाय आङो आलुजों लावसो आरो ओंख्रिया जेबो गैया आरो लोगोफोर ओंख्रिया दिनै बे मोनसेल' आरो मैया जाबाय खाखा खिखा नायै बेदर ओमफ्राय दिनै आरो लांख्रां जानांबाय आरो लोगोफोर मा बुंनो आरो बिदिनो जाखायोना मोनजायो बाथाय